खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव जों दा लानानै फैदों अल बड' सिनियर स्टुडेन्ट फरामनि गाहाय नेहाथारि मुंसे अमरसिं ब्रह्म बिथांखौ मुंख'नो गोनांदि दा समाव बिसायख'थिनि थासारि भारत हादरनि बिसायख'थि एमपि बिसायख'थिनि बोथोर बे समावहाय नुनो मोन्दों अमरसिं ब्रह्म बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव दावबायदिंनानैहाय बिसायख'थिनि फोसावदिंनायनि खामानि मावबाय थादों आरो पाब्लिकनि गेजेराव मोनसे एवारनेसनि हाबाफारि मावबाय थादों बे समावनो जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों बरायबाय अमरसिं ब्रह्म बिथाङा सासे सोलोंथाइ बिफाननि मावफारियामोन बिथाङा आजिरा मोननायनि उनावहाय अल बड' सिनियर स्टुडेन्ट फरामनि जानानै खामानि मावगासिनो दङ बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै थांनाय 2 बोसोराव बैसो जानाय एबा रिटायार्ड सुबुंफोरखौ आजिरा मोननाय सुबुंफोरखौ लानानै मोनसे गौथुम बानायदों बे गौथुमनि मुङानो जाहैबाय अल बड' सिनियर स्टुडेन्ट फराम अल बड' सिनियर स्टुडेन्ट फरामा मोनसे राजनैतिक गौथुम अब्लाबो बिथांमोना राजखान्थिनि बिथिङावहाय दहमैनो एवारनेस होनायनि खामानि मावनाय नुनो मोन्दों जों बेफोर बिथिंखौ जों सावरायगोन आरो आथिखालाव बिसायख'थिनि बिथिङाव बिथांनि मोन्दांथि आरो मिजिं बे सायाव जों सावरायगोन नोंथाङा अल बड' सिनियर स्टुडेन्ट फरामनि गाहाय नेहाथारि जानानै दङ अल बड' सिनियर स्टुडेन्ट फरामा मोनसे अराजनैतिक गौथुम होननानै नोंथांमोना फोसावना लादों बबेखानि नोंथाङा आथिखालाव राजखान्थिनि थिलियाव गोबाङैनो माने बाहागो लानायखौ नुनो मोन्दों गोबां जायगायाव नोंथाङा माने मेल मिटिं खालामनानैहाय पलिटिकेल एवारनेस होनायनि खामानिखौ नुनो मोन्दों जाहोना अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामा मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन नंगौ आरो जोंनि कनस्टिटिउसनाव बे दङ किन्तु जोंहा जोंनि कनस्टिटिउसनाव बे दंखायो जे जेला जेला हारिया अलखद सम गोलैयो हारिया खथि जानाय सम फैयो जे समाव हारिया माने जेरैबायदि दावगानांगौमोन दावगायाखै बा जोंनि हारिनि माहारियारि संगठनफ्रा हारिखौ जेरैबायदि दैदेननांगौ बेबायदि दैदेनाबा बिथांमोनहा जुदि गोरोन्थि लामाजों थाङोब्ला अब्ला जों बे बेलायाव हारिनि थाखाय जोङो मात माथिगोन खोथा बुंगोन आरो जोंनि माहारियारि आफादफोरखौ दरखार जायोब्ला जोङो एडभाइस बा गाइडेन्स होगोन जों बे बाथ्राखौ आगोलावनो जों बानायनानै लाखानाय दा दिनैनि दिनाव जे बर'आ बिराद अलखद समाव दिनै दङ जोंनि बर' हारिया जे बहुत आन्दलननि उनाव बहुत सुबुं थैनायनि उनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो BLT जों जे सुक्ति जानानै BTC एकर्ड जे जादोंमोन बड' एकर्ड 2003नि 10 फेब्रुवारियाव दा बेहाय मोनखानाय माखासे गोबां जोंनि पावार एन्ड फांसन मोजां मोजां जे जोंहा दफा दंमोन जाय दफानि दारै बर'फ्रा गावनि माने कनस्टिटिउसनेल प्रटेक्शनफोरखौ मोननो हादोंमोन हाहुनि बेलायाव लेंगुवेजनि बेलायाव कालचारनि बेलायाव दा बेफोरखौ नैबे BTR सुक्ति 2020नि 27 जानुवारियाव जे प्रमद बर' दैदेननाय आरो NDP ग्रुपजों जे एग्रिमेन्ट जादों बे एग्रिमेन्टआव बहुतखिनि जोबस्रांफैनायखौ जों नुदों दा बे हिसाबै आङो रिटायार जानायनि आगोलनो बेफोरखौ एकदम स्टाडि खालामनानै बहुत दुखु मोननानै दंखायोमोन नाथाय साख्रियाव थानाय अबस्थायाव जेबो बुंनो हायाखैमोन किन्तु रिटायार जाखांनानै आङो जाथिनि अलखदखौ नुनानै थानो हायाखिसै आरो अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम दानानै जोङो बेखौ हारि सिबिनायनि लामायाव जों ओंखारदों दिनै जोङो बे BTCआव मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ रैखा खालामफिननो थाखाय BTCआव हाग्रामा महिलारिया 17 बोसोर जे गभर्नमेन्ट खुंदों माने एज पार माने प्रभिजन्स अफ BTC एकर्ड दा बिथाङा जेरै ग्रोम ग्रोम अल राउन्ड डेभेलपमेन्ट खालामदोंमोन गोबां इन्स्टिटिउसन बानायदोंमोन लामा सामा बानायदोंमोन आरो बर'हा जे गोबां स्टेटास एबा पावार मोनदोंमोन बेखौ लाबोफिननोब्ला जोंनो BPF सरकारखौ नांफिनगौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बेनाखि BPF पार्टिखौनो जोङो पावाराव लाबोफिनाबा जोङो बेखौ मोनफिननाय नंला होननानै जों सानदों आरो बे हिसाबै एबार बे BTCनि मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननायनि थाखाय आरो दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिसेसकै हिमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्री बिथांनि खैसाराव प्रमद बर'आ फिदिंजानानै BTCनि पावार एन्ड फांसनखौ जे आसाम गभर्नमेन्टनाव हरदों बेखौ पार्लियामेन्टआव थांनानै बुंहैनानै
बेखौ रिटार्न खालामफिननायनि लाबोफिननायनि रिस्टोर खालामनायनि खामानिखौ खाम्फा बरगयारि बिथाङा मावगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो बेखायनो जों बिथांखौ एनिहाव देरहाहोनानै जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जोङो लाबोफिनगोन। नोंथांनि गौथुमाव गुबुन गुबुन राजनीति हान्जानि सुबुंफोर दङ अल रिटायार्ड फेल'स नोंथांनि आफादाव दङ हिसाबै दा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों नांथाबना थानाय बै आजिरा मोननाय एमप्लयिफोर आजिरा मोननाय बर' सुबुंफोर बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि जिनोखि रल नोंथाङा जे खावलायबाय जे हाग्रामा महरै दैदेननाय बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ नैबे लकसभानि बिसायख'थियाव मदद होनायनि बाथ्रा दा बे बेलायावहाय नोंथांनि गौथुमनि जिनोखि आजिरा मोननाय सुबुंफोर बिथांमोनाथ' असुबिदायाव गोलैनोसै बेखौ जोङो ओरैनो सापर्ट सासे सानैया होआखै थांनाय 26 मार्चआव जोंहा मोनसे एग्जिकिउटिभ बडि जोङो जिरायदोंमोन दा बे जिरायनायाव जोङो बेखौ थांखि लादों जे फैगोन 2024 नि दानि फैगोन 7 मेआव जानो गोनां जे एमपि बिसायख'थि बेवहाय जोङो बिपिएफखौनो समर्थन होनाय जागोन आरो समर्थन होनाय जागोन बेखौ थांखि लाखादों आरो नैबे बिटिसि एकर्ड आरो बिटिआरआव मा मा मोनखो बबे मोनसेया साबसिन बेखौ दासिमबो गोबां बर' रायजो राजा आरो इन्टेलेक्सुयेलफ्राबो इभेन बहुतआनो बे जोंनि बिटिसि एकर्डनि दफाफोरखौ फरायाखै बिटिआरनिखौबो फरायाखै दा बेखौ आङो जोंनि गोबां सेनियर सिटिजेननि फरामनि मिटिंफ्राव आं सोंनायाव मोनदों रावबो सासेया नुफेराखै बे जिनिसा प्रकाश जादों दा बे हिसाबै बे जिनिसखौ जोङो जोंनि बे मिटिङाव फिल खालामदों जिहेतुकि गोबां रायजो राजायानो इन्टेलेक्सुयेलानो जा बा जनसाधारन जा बिटिसि एकर्डनि सोमोन्दै मिथिया बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मिथिया गतिके बे मोननैबो सुक्तिनि गेजेराव बबे मोनसेया साबसिन बेखौ रोखा रोखा जाहाथे रायजोआ मिथियो दा बेखिनिखौ एसे नलेजाव होनो थाखाय जोङो माने बिदिनो जोङो थांखि लाखादों जे ए कम्पारेटिभ स्टाडि अन बिटिसि एकर्ड 2003 10 फेब्रुवारि आरो बिटिआर एकर्ड 2020 27 फेब्रुवारि बे मोननैनि गेजेराव जोङो सुंद'यै बे बिटिसि एकर्डनि गोनां माखासे दफा आरो बिटिआरनि माखासे गोनां दफाफोरनि सायाव जोङो मोनसे रुजुथायारि कम्पारेटिभ स्टाडि जोङो फिसा बुकलेट दिहुननो होननानै जोङो थांखि लादों आरो बेखौ जोङो अलरेडि दिहुनबाय नाथाय बेवहाय गासैबो दफाफोर थानाय नङा माखासे गोनां दफाफोरनि सायावल' जोङो एनालाइसिस खालामदों बेखिनि आरो दा नोंथाङा बुंनो नागिरदों जे आजिरा मोननाय नोंथांनि गौथुमनि सोद्रोमाफोरा बे बिसायख'थिनि बेलायाव नोंथांमोना जोंनि गेवलाङै एपिल खालामदों मुस्रि खाम्फा बरगयारिखौ लकसभानि एमपि हिसाबै दैथायहरनायनि बेलायाव रल प्ले खालामनांगौ एबा भट होनांगौनि थाखाय दा बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों थबे दा नुनो मोनदों जे बड'लेण्डआव एबा बड'लेण्डआव मोननै बियाब दङ क'क्राझार आरो उदालगुरि दरं बे मोननै बियाबानो मैखोमै जोंनि बड'लेण्डनि एमपि बियाब होनना बुंनांगौ जायो दा बे बेलायावहाय नोंथाङा माने क'क्राझारनि बेलायाव स्पेसियेलि रल प्ले खालामनायखौ नुबाय थादों आरो बे बेलायावहाय नुनो मोनदों जे दा इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो मैखोमै दावहा बे दावहा जानायाव नोंथाङाहाय माने पाब्लिकखौ एपिल खालामदों जे बिपिएफनि थाखाय भट होनो थाखाय नाथाय गोबांसिनै इउपिपिएलनो माने सापर्ट होनायखौ दा समाव नुनो मोनदों गोबां गौथुमफोर जेरै सान्थालिफोरनि गौथुम मुस्लिमफोरनि गौथुम बिदिनो नाथ जगिनि गौथुमफोरा नेपालिनि गौथुमफोरा इउपिपिएलनो मदद होनो थाखाय सिगांबोदों बे बेलायाव नोंथांनि आर्गुमेन्टआ बर' जागोन दा गुबुन हारिया बिसेसकै बर'नि बादै गोबां माने अर्गानाइजेसनफ्रा सापर्ट होदों नंगौ माने बिथांमोनहा मिथिगौ जे बिटिसि सुक्तियाव 6 सिड्युलनि आन्दाराव बर'फ्रा जेरैबायदि पावार एन्ड फांसन मोननानै जेरैबायदि जौगाखांदोंमोन दा बे जौगाखांनायखौ नुनानै बर'फोरनि मान मर्यादाखौ नुनानै गुबुन हारिया आगोलावनो सिं एसे हिंसा बा जेलासि भाबा जाखादों जायनिफोराव मोनसे समाव बर'बो माने संगठन दानानै बिटिसिखौ बातिल खालामनांगौ होननानै डिमान्ड होबोदों थिग दिनैनि बेलायाव बिटिआर एकर्ड जानायाव जेब्लानाखि प्रमद बर'आ बिटिसियाव मोनखानाय गोबां मोजां पावारनि दफाफोरखौ धंस खालामनायखौ जेला बिथांमोना नुबाय बिथांमोनहा बिराद गोजोनदों गुबुन हारि हारसाफ्रा गोजोनदों दा दिनै बिटिसियाव जोङो जेरैबायदि हाग्रामा महिलारिया खामानि मावनानै जौगाखांहोदोंमोन दिनै प्रमद बर'आ
बिटिआर सुक्तिनि दारै बेफोरखौ फोजोबस्रांनायनि उनाव जेबो बियो डेभेलपमेन्टेल खामानि बा गिदिर गिदिर माने खामानिफोरखौ मावनो हायाखैब्लाबो दिनै गुबुन हारिफ्रा बे प्रमद बर'आ जिहेतुके बिटिसिनि पावारखौ फोजोबस्रांबाय बेनो मोजां बर'फोरनि पावारखौ फोजोबस्रांगाखौनो जों सापर्ट होनांगौ होननानै हयथ' बिथांमोनहा बे होनायाव सिङाव गभीर मोनसे सिन्ताधारा दं बिथांमोनहा दा बे जोंनि बर'नि जे बिसोर एक्चुअली जौगाखांनाय बा बर'नि निजा मोनसे स्पेशल पावार मोननाय स्टेटास मोननाय बेखौ बिथांमोनहा मालाबाबो लुबैया दा बे जिनिसखौ प्रमद बर'आ दिनै बिथांमोनखौ स्कप होबाय आरो हयथ' बिथांमोनहा बे हिसाबैनो दिनै बिथांखौ सापर्ट होदों खारन प्रमद बर'आसो बर'खौ धंस खालामगोन आरो बिपिएफआ हयथ' खालामनाय नङा दा बे जिनिसा थागोन आरो हयथ'बा आं बेखौबो बुंनो हायो प्रमद बर'आ इउपिपिएलनि चेयारमेन आरो बिथाङानो बिटिआरनि चिफ बिथांनाव दा गोबां रां दंसै हयथ' गोबां संगठनखौ बिथाङा माबा माबि सुबिदा प्रलबन होनानै बे सापर्टखौ आदायबो खालामदों जानो हागौ आरो गुबुन हारिनि अर्गानाइजेसनफ्रा बुंनो थांब्ला जोङो जेब्लाबो बिसोर सुबिदाखौ लायो मेटारियेल सुबिदा थाखा फैसानि सुबिदा आरो हयथ' बे सुबिदाखौ प्रमद बर'आ इन्टारनेल बिथांमोनजों रायलायनानै बिथांनि गांनाय उखैनाय किसुखौ हयथ' फुलफिल खालामदों आरो बे फुलफिल खालामनायनि जाउनाव बिथांमोनहा सापर्ट होदों आं बेखौ सानो राजनैतिक दोलो इउपिपिएलखौ नोंथाङा दुसिदों आरो बिपिएफखौ नोंथाङा बाख्नायदों बेखौ बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला जे इउपिपिएलआ एबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैदों प्रमद बर'आ एबसुनि दैदेनगिरिमोन आरो बिपिएफ माने हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटिनिफ्राय फर्म जादों बिपिएफ दा बेखायनो नोंथाङा बिपिएफ आरो बुंनो थाङोब्ला इउपिपिएलनि जेनाखि द्वन्द्व बेखौनो नोंथाङा बुंनो नागिरदों इउपिपिएलखौ मोजां नङा आरो बिपिएफखौ मोजाङाव नोंथाङा लांनो नागिरदों दा बेखिनि आं मोनसे खोथा कुइसन खालामगोन नोंथांनियाव जे नोंथाङा गौथुमारि हिसाबै बिथांमोनखौहाय क्रिटिसाइज खालामबाय बा दुसिबाय इउपिपिएलखौ बिपिएफखौ नोंथाङा बाख्नायनो नागिरदों बा बिपिएफनिफ्राय फैनाय बिजाथि देखायनाया देरहानांगौ नोंथाङा बानबुंथि दं आं बुंनो नागिरदों जे इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारियाबो दाय गैथारा बिपिएफनि खाम्फा बरगयारिया 17 बोसोर डेपुटि चिफमोन बड'लेण्डनि दा बे बेलायावहाय बिथांनि मावनाय दांनाय बेवहाय माखासे गोरोन्थि थागोन नाथाय जयन्त बसुमतारिया बावैसो एमएलए जादों एमएलए जानानै बिथाङा बिराद मोजां मावदों होननानै बुंदों मेल मिटिङाव बिथाङा बुंगासिनो दङ बिथांमोना बुंगासिनो दङ जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायैफोरखौ बे थांनाय 2 बोसोराव साफा मोजां मावजोब्बाय होनना बुंनाय जादों दा बे बेलायावहाय जयन्त बसुमतारिनि इन्डिभिजुवेलनि मावफुंनाय बा बिथांनि केपासिटि बियो जोबोद मोजां नोंथाङा माबोरै खामानि बरग'नो थाखाय बेखौ स्पेसियेल लानो नागिरदों आङो बिपिएफखौ बिराद मोजां होनाखै किन्तु बिपिएफखौ जों दा सापर्ट होदों এই खारनै बिटिसि सुक्तिखौ रैखा खालामफिननानै बिटिसि 6 शेड्युलनि सासनखौ जाय पार्टिया मावफुंगोन बेनि थाखाय जों बिपिएफखौ जोङो सापर्ट होदों इउपिपिएलखौ मानो सापर्ट होआ इउपिपिएलनि गाहाय जेनाखि प्रमद बर'आनो बिटिआर सुक्ति खालामदों आरो बे बिटिआर सुक्तियानो बिटिसिनि गासैबो पावार एन्ड फांसनखौ धंस खालामदों गतिके बिटिसिनि पावारखौ फोजोबस्रांगा पार्टिखौ जोङो मरेलि जीवनावबो जोङो सापर्ट होनो हाया आरो एबसुआबो दिनै एबसु होननानैथ' दा बुंनो थांब्ला बिथांमोनहा दुखु खालामनो गोनां जे जोंनि एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बिसोरो बिटिसि सुक्तिखौ फरायदोंना फरायाखै आंहा सन्देह दं बेनि मिनिंखौ बिसोर बुजिदोंना बुजियाखै इभेन बिटिआर सुक्तिखौबो बिसोर फरायदोंना फरायाखै आंहा सन्देह दं दे डोंट हैव एनी कनसेप्ट अन बिटिसि एकर्ड एन्ड बिटिआर एकर्ड टिल नाउ आंनि माने धारणाया बेखौ बुङो जायनि फलाव बिसोरो बिटिआर एकर्डखौसो बिराद साबसिन मोजां होननानै बिराद गिदिर होननानै बुंलाबायो बिटिआरआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन दा बिटिआरखौ माने आगोलनि बिटिएडिखौसो बिसोरनि नैबे दफायाव दङ जे आगोलनि बिटिएडि बिटिसिनि बिटिएडि एरियाखौ बिटिआर होननाय जादों बिटिआर माने बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन दा एक्जिस्टिं एरिया अफ द बिटिएडि इज रिनेम एज बिटिआरसो होनदों किन्तु अब्लाबो बे एबसुनि दिपेन बर'मोन लिडारफोर आरो नैबे इउपिपिएलनि प्रमद बर' इउपिपिएलनि लिडारफ्रा बिटिआर गभ होनलाबायो दा बिटिआरआथ' इट इज नट ए गभर्नमेन्ट इट इन्डिकेट्स अनलि द एरिया र दा बे हिसाबै बिथांमोनहा जे एकदम कनसेप्ट गैया आरो जेबो मिथिया ब्लाइन्डलि बिसोरो दा बिटिआरखौ बिराद मोजां होनदों आरो इउपिपिएलखौ सापर्ट होदों मरेलि ट्रुलि स्पिकिं
दिनै प्रमद बर' इउपिपिएलआ जेरैबायदि बिटिसिनि 6 सिडुलखौ धंस खालामदों हिसाबाव बिसोर मुगैनांगौसै दिनै नोंथाङा बुंदों जे नोंथाङा जोंखौ बुंदों जे मोनसे नन पलिटिकल अर्गानाइजेसना माबोरै बिपिएफखौ बाख्नायखो मानो सापर्ट होखो जुदि जोंखौ जुदि बिदि बुङोबा जोंबो बुंगोन एबसुआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट नन पलिटिकल अर्गानाइजेसन दा दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ मारै पियरलि इउपिपिएलखौ माने दिनै माने बिथांमोना सापर्ट होनानै बिथांमोनानो इउपिपिएल पार्टिनिफ्राय बांसिन इउपिपिएलनि जानानै खामानि मावो दिनै दाखालि सनितपुरनि खैलाजुलियाव दिपेन बर'आ प्रमद बर'जों आरो गुबुन गुबुन मिनिस्टारजों थांफानानै बे बिजेपिनि जे स्टार केम्पेइनाव थांनानै बर' रायजो राजाखौ मानो बिजेपियाव भट होनांगौ होननानै मारै बिनो हाखै होनबा बिथांमोनहाबोथ' नन पलिटिकल अर्गानाइजेसनमोन होनबा बिसोर जुदि हायोब्ला जों मालाय मानो हाया जोंना जुक्तिया बे बेनि मोनसे आर्गुमेन्ट दं बिजेपि सरकारा बर'नि इस्युखौ टेकेल खालामदों आरो बिथांमोना सुक्ति खालामदों बै समाव बिटिसि एकर्ड जानायावबो बिजेपि सरकार दङमोन आरो बिटिआर एकर्डनि समावबो बिजेपि गभर्नमेन्ट दा बिजेपि गभर्नमेन्टआ बर'फोरनि खैदां खैफोदनि समावहाय सुंथाग्रा हिसाबै दङ दा बेखायनो एबसुनि जिथुनाखि आर्गिउमेन्ट बा भट बिनाय बिजेपिनि थाखाय बियो माने जोबोद खाब गोनां होनना बुंनांगोन गथाय मिसा आर्गुमेन्ट डेट इज ए ब्लाफ आर्गुमेन्ट दिपेन बर'आ दिनै मा बिसास खालामनानै बिजेपिखौ सापर्ट होनो होदों दासिम बिसोरनि बिटिआर सुक्तिनिफ्राय दिनैसिम स्टेटआवबो बिजेपि सरकार सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार हिउज नाम्बार्स अफ एमएलएफ्रा दं बिसोर आयेन पास खालामनो हायै दा बर्तमान जेबो गैया दा दिनै 4 बोसोराव मोनसेबो खामानि बिसोर इमप्लिमेन्ट खालामनो आदाय खालामनो हायाखसै आरो दिनै एमपि भटआव बिसोरनि सापर्ट होनांगौ सापर्ट होआब्ला बिजेपिनो भट होआब्ला जोंनि बिटिआर सुक्तिखौ मावफुंनाय नङा होननानै माबोरै बुंनो हाखै जिहेतु बिजेपि सरकारजों फैफिनगोन 400 म बिथांमोना माने एमपि देरहागोन होनना बुंनाय जादों न इट इज ए रं कनसेप्ट दानि मुगायाव दा बर्तमानाव जुदि नरेन्द्र मदि बिजेपिआ जुदि इभिएमखौ मेनिपुलेट खालामनानै टेम्पारिं खालामनानै आगोलनि बादि जुदि खालामारोबा हयथ' थांनो हागौ किन्तु दा अल इन्डिया बेसिसाव बिजेपिआ ओरैबायदि पजिशनाव दं बिसोर 250थाखौनो मोना जानो हागौ प्रभाइडेड इभिएमआ जुदि बिसोरखौ हेल्प खालामाबा बिसोर जुदि इभिएमखौ हेकिं खालामाबा थैब्लाबो बियो थाङा दा दिनै नरेन्द्र मदिया आगोलाव जे स्ल'गान होदोंमोन अब की बार 400 पार दिनै बे रिसेन्ट टाइमाव बेखौ बुंनो हायाखै दिनै इउपिआव माने बिजेपि बिरोधी जादों गोबां राजपुतफ्रा बिथांमोननि बिजेपिनि एगेन्स्टै दिनै होख्रावगासिनो दं आरो बिजेपिनो भट होआ होननानै समायखेरा लादों गुजरातआवबो नोङो राजपुतफ्रा दिनै बिजेपिनि एगेन्स्टै दिनै माने आन्दलन खालामगासिनो दङ राजस्थानावबो जे राजपुतफ्रा आरो बेनिफ्राय नोङो लादो साधु सन्तफ्राबो बिजेपि बिरोधी जाजोबदों इभेन बिसोरो मदिनि एगेन्स्टै कन्टेस्ट होनायनि खोथाखौ बुंदों दा बे हिसाबै जोङो नायबाय जे इउपिआव जे बिजेपिनि जे मेन भिटिमोन जे खुन्थियामोन 80थायाव थांनाय बाराव 70ता मोनदों एइबार बिसोरो इउपिआवनो 40-50थाखौनो मोननाय नङा बे हिसाबै बिसोर जे एइबारबो गभर्नमेन्ट दागोन बे बिराद सन्देहनि गेजेराव भेरि इन्टारेस्टिंलि बड'लेण्डआव बिशेष करि 1 नं क'क्राझार बियाबाव दा समावहाय दिलै नोगोर इउपिपिएल हाबनायनि दहम नांदों दाख्लैबावैसो चन्दन ब्रह्म बिपिएफनि हार्डकोर एबा फाउन्डार बिथाङा मन्थ्रि जादोंमोन आसामाव 15 बोसोर बिथाङाबो इउपिपिएल हाबदों बेजों लोगोसेनो माखासे प्रेस मिडियानि मानसियाबो इउपिपिएल दिनै जगदान होदों बिथांमोना दा इउपिपिएल जानाय खालामगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो गोबांथार बिपिएफनि वार्कार्सफ्राबो एक्टिभ वार्कार्सफ्राबो इउपिपिएल हाबदों एमसिएलए इभेन एमसिएलएफ्राबो इउपिपिएल हाबदों दा बिथांमोना गावसोरनि सापर्टफोरखौ लानानैहाय माने इउपिपिएलखौ ओरैबायदि थागद खालामदों बे बेलायावहाय इउपिपिएलआ इसिबां जरदा जाफुनायाव नोंथांनि जेनाखि आजिरा मोननायफोर बैसो जानायफोर बोराय बैसो थगन थुनाय जेनाखि सुबुंफोरनि गौथुम नोंथांमोना बै मा रल प्ले खालामनो हागोन मा मावनो हागोन दिनै नोंथाङा बुंदों चन्दन ब्रह्म थांदों सोरबा एमसिएलए थांदों थांलाय फैलाया ओरैबो जागासिनो दं जाय थांग्राया थांदों थाखानि लबाव दा दिस इज द टाइम टु आइडेन्टिफाइ हु इज द सेल्फिश हु इज नट सेल्फिश दा दिनै चन्दन ब्रह्ममोन बादिया सेल्फिश सोरबा जय कुमार मोनहा सेल्फिश बिसोरो
जेराव माइरं दं बाहाय बारग्रा माने बिसोरनो सुबिदा बा मानि आरो पावारल' नांगौ बिसोर बारदों किन्तु नोंथाङा नाय BPF-आवबो UPPL-नि अजस्र मानसि दा हाबफैदों गोबां दल संगठननि हाबगासिनो दं बे नङा जे UPPL-आवल' हाबदों UPPL-नि मानसिया ओरै फैयाखै दिनै ओरैबायदि सिनारि जादों लिडारफ्रा कयेकजना चन्द्रमन बादि सेल्फिश लिडारा थांदों सोरबा सोरबा थांदों बे नंगौ खोथाया किन्तु बिसोरजों रायजो गैया चन्द्रनि खिथुनाव सासेबो रायजो गैया होननानै जों बुंजायो बियो सासे आइसोलेटेड डेमेज जानाय जेबो माने पाब्लिक बेस गैयै अबस्थायाव बे दंमोन दा बिथाङा हयथ' थांदों किन्तु बिथांनि खिथुनाव रायजो गैया दिनै अजस्र रायजो राजाया UPPL-खौ नागारनानै फैदों दिनै हयथ' बिथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेराव हगारनो हायैखाय बे बेरखाङाखै आं दिनै कक्लाबारि सिमला बेतबारि खामारदैसा दावधारा आरो जों मुसलपुरनि राकेश ब्रह्मनि एलेकायाव गिदिंनानै नुजाबाय जे जाय रायजो राजाफ्रा दाखालि परिबर्तननि नामाव प्रमद बर'नो भट होदोंमोन प्रमद बर'नि जेनाखि आश्वास होनाय खोथा होनाय जे न'खर न'खर साख्रि होगोन आरो बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन माने बायदि मैया होननायाव बिथांमोनहा थांदोंमोन दा दिनै नुबाय बिथांमोनहा बिनि माने मोनसेबो खामानिखौ बिथांमोनहा मावफुंनो हायाखै दा बे हिसाबै दिनै अनेक रायजो राजाया फैफिनदों आं जे जायगायाव गामिफ्राव गिदिंदों बाक्सा जिल्लायाव मुसलपुर ओनसोलाव दा अलमस्ट UPPL-नि रायजो राजाया माने माबायाव BPF-आव फैजोब्बाय BPF-आव भट होगोन बिसोर बुंदों थाइजौ गोखैखौ खननै फाननो हाया सार प्रमद बर'आ परिबर्तननि नामै दाखालि थाइजौ गोखैखौ खेबसे जोंनो फानबाय जों जानानै बुजिबाय एइबार ट्रेक्टरा भट गैया दा नोंथाङा रायजोफोरनि खोथाखौ लानो ना चन्द्रन ब्रह्मनि खोथाखौ लानो आंनि कुइसना थालांबाय थादों जे आं कुइसन होदोंमोन नोंथांनो जे नोंथाङा राजनैतिक दोलो हिसाबै UPPL-खौ रायबाय BPF-खौ नोंथाङा फरवार्ड खालामदों दा आंनि कुइसना नैबेमोन जे बिजाथि सानैनि खोथा खाम्फा बरगयारी आरो जयन्त बसुमतारी जयन्त बसुमतारीनि व्यक्तित्व बेखौ नोंथाङा नायनानैहाय बिथांखौ देरहानांगौनि खोथा बुंनांगौ जिहेतु 17 बोसोर मावफुंनो हायाखै खाम्फा बरगयारीया आरो UPPL-आ थांनाय 2 बोसोरावनो बे BPF मावनो हायैफोरखौ गासैबो साफा मावजोब्बाय होनना बुंनाय जादों आरो जयन्त बसुमतारी सासे स्ट्रं माने सासे सेंग्रा बैसोनि मानसि आरो बिथाङा माने खामानि मावनायनि जोबोद उद्यम दं आरो बेवहाय मोनसे आर्गुमेन्ट फैदों जे सेंग्रा जायलाफोरनो हगारनो होनांगौ सिटखौहाय दा जोबोद मिसा खोथा UPPL-नि बे प्रपागान्डा जे माने हाग्रामा महिलारि गभर्नमेन्टआ 17 बोसोराव जेखौ मावनो हायाखै बेखौ बिसोरो 2 बोसोराव बा 3 बोसोराव मावदों होननानै बिराद मिसा खोथा बियो नोंथाङा फोथायो नामा जे बिसोर बिराद मावनो हादों मा मावनो हादों एग्जाम्पल होनायसाय दा बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज बा गोबां शिक्षा अनुष्ठानफोर दं मेडिकेल कलेज दं आरो बेनिफ्राय स्टाफ नार्स कलेज दं आरो गोबां खामानि जादों हाग्रामानि दिनाव बेखौ माने मैया दाख्लैसो माने प्रमद बर'आ मावदों होननानै नोंथाङा सानो नामा बिसोरनाथ' एग्जाम्पलानो गैया दा बेबादि भुवा प्रपागान्डा होनायाव बिथांमोनहा बिराद एक्सपार्ट थगायनायावबो एक्सपार्ट UPPL-नि मानसिफ्रा दिनै जयन्त बसुमतारीखौ बिराद स्ट्रं ब्रिलियान्ट अनेक रोखोम बुंनो हागौ जयन्त बसुमतारीया केन्डिडेट हिसाबै खाम्फा बरगयारीनि रुजुनायाव जेबो नङा मानो होननानै बुङोबा बिथाङा माने MLA जाखांनानै बिनि मोननै डिसक्वालिटि खोथाखौ बुङो जेब्लानाखि MLA जानानै थांबाय बे 1 बोसोरनि गेजेरावनो आसाम एसेम्ब्लिनि सेक्रेटारिनि सासे 4th ग्रेडनि मानसिखौ बुनानै जेल जानोसैमोन आरो बेनिफ्राय दाखालि चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे सार्कोल अफिसनि मण्डलखौ हा नामजारि खालामनायाव मदद होयैनि गाव जेरै लुबैदों एरै हेल्प होयैनि सासे मण्डलखौनो थिगसे बुग्लेनानै शेयार टायार बुफायजोबदों होमबा सासे पाब्लिक लिडार जानानै सासे MLA जानानै बेबादि एमप्लयिनि सायाव आखाइ थिखांनाय सासे MLA-खौ नोंथाङा बिनि व्यक्तित्वखौ मारै मोजां होनो नागिरो आदर्श गैयै दा नोंथाङा नमिनेसनाव नाय 12 जन क'क्राझार लकसभायाव केन्डिडेट दं गासिबो केन्डिडेटआ सिरियालि अके जोब जेब्लानाखि जयन्त बसुमतारी नामखौ नुगोन नोंथाङा नुगोन क्रिमिनेल होननानै लिरनाय दं दा क्रिमिनेल रिमार्क्स थानाय सासे केन्डिडेटखौ माबोरै बिराद मोजां केन्डिडेट होननो हायो आरो जोङो रुजुनानै नायखाबाय खाम्फा बरगयारीया गोदो BLT सुक्ति खालामबा BLT-नि जानानै चन्द्रन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिसोर सानैयानो मेन रल लादों हाग्रामाथ' बारा थाङाखै दा बै समाव बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि ब्युरोक्रेट्स
माने CID डिपार्टमेन्टनि टप DGP-फोरजों रायलायनानै बिथांमोनजों शेयारिं खालामनानै BTC सुक्तिखौ ओरैबायदि सुन्दर भाबै बिथांमोनहा बानायदों दा बै टेलेन्ट्स बै ब्रेना बै क्वालिटिया खाम्फा बरगयारिनाव दं आरो बे दिल्लीयावनो MA फरायनाय मानसि दिल्लीयाव थाखाग्रा बे हिन्दीयावबो एक्सपार्ट इंलिसावबो एक्सपार्ट एसामिसावबो एक्सपार्ट बर'आवबो एक्सपार्ट माने बेखौ जयन्तजों खुनु रुजु जाया जयन्तआथ' नोङो असमियाजों बर'जोंल' रोंगौ he cannot speak Hindi he cannot speak in English दा दिल्ली बादि पार्लामेन्टआव थांनानै हिन्दी रोङै मानसिया इंराजि रोङैया मा बुंहैगोन objection बर' रावा भारत संविधाननि 90 फारि हाबनायनि उनावहाय दा बर' रावखौ पार्लामेन्ट एबा एसेम्ब्लिफोरावबो माने माबानि स्पोकेन लेंगुवेज हिसाबै स्वीकृति होनाय दङ आरो बे मेसिनानो अट' माने ट्रान्सफार बा माने सोलायनाय राव सोलायनाय बेबस्था दङ बिथाङा बर' रावजों लेक्सार होब्लाबो बर' रावजों बिथाङा आर्गुमेन्ट लाबोब्लाबो बेखौ गुबुन गुबुन रावारिनि एमपिफोरा अट'मेटिक खोनागोन बिब्दिनो आर्गुमेन्टआ जागोन दान्थे बिदान्थे जागोन हिन्दी रावजों गुबुन एमपिया माबा मोनसे बुंनायखौ जयन्त बसुमतारी बिथाङा नायबा बे देरहालांगोन एमपिया गाव बर'नि अपसन होनानै बर'नि खोनासंनो हागोन बिदिनो आर्गुमेन्टखौ लाबोनो हायो बे बेलायावहाय हिन्दी रोंनांगौ इंलिस रोंनांगौनि आर्गुमेन्टआ बहा बेयो सिस्टेमाव दा हयथ' फैबाय खिन्थु अब्लाबो जे सासे मानसिया बर'नि बुङोब्ला बेयो जेरैबायदि इफेक्टिभ जागोन खिन्थु हिन्दीनि बुङोबा बा इंलिसनि बुङोबा बिनि इफेक्टिभनेसा साबसिन जागोन दा बर'नि बुंबाय थायोबा बेखौ 543 जन जे एमपि बेयो माथो भारतनि जानानै हिन्दी रोङा नेग्लिजेन्स टाइप किसु मोनगोन आरो बिथाङा हेव गियान खालामजागोन दा हिन्दी रोंनानै मा आर्गुमेन्ट लाबोनो हादों बोरै मा प्रुफ दङ जयन्त बसुमतारी हिन्दी रोङिनि मा प्रुफ दङ बेखौथ' प्रुफ दा गैया एमपि जाग्रोहो बिनि उनाव नुगोन नोंथाङा लेदिम मारै दोनैलाय बोरै नोङो बेखौ प्रुफ खालामनो नोङो आं बुंगोन बे रोङा हिन्दी रोङा नंखाय नंब्ला नोंथाङा बेखौ हिन्दीनि स्पिच हो लेक्साराव पाब्लिक लेक्साराव दा कम्पारेटिभलि खाम्फा बरगयारिया जयन्त बसुमतारीनिफ्राय बिराद साबसिन बे जयन्त बसुमतारीया नमिनेसनावनो बेना क्रिमिनाल होननाय दं नोंथाङा जयन्त बसुमतारीनि बा खाम्फा बरगयारिनि रुजुनाय लाबोनानै एबा बिटिआर बिटिसिनि रुजुनाय लाबोबाय थादों नोंथांनि गौथुमा भारतनि राष्ट्रपतिखौबो लोगो हमदोंमोन जे बड'लेण्ड नांगौनि खोथाखाय आरो बिनि उनावहाय जेब्ला डेलिमिटेसननि बाथ्रा फैयो गोदान आसामाव माने 126टा MLA कनस्टिटुन्सिफोरखौ सोदांनाय आरो MP 14टा MP कनस्टिटुन्सिखौ सोदांनायनि खामानि मावनाय बेखौ नोंथांमोनहा आर्गु खालामदोंमोन जे बे सोदांनायनि बेलायाव बर' ट्राइबेल पिपुलफोरनि माने प्रटेक्शननि बाथ्रा दा बे खामानिखौ नोंथांमोना मावदोंमोन जे BTC एबा 6 सिङाव थानाय MLA कनस्टिटुन्सि आरो MP कनस्टिटुन्सिफोराव बायजोनि रावबो बहाय बादायनो मोना एबा ST नङैफ्रा बादायनो मोना दा नुनो मोनदों होंगो दोंगो केन्डिडेट दङ नोंथाङाथ' बे बेलायाव जेबो रल लायाखै माने रल लायाखै जथेस्थ' रल लागासिनो दं आरो लाबावगोन दा नोंथाङा बुंदों डेलिमिटेसनाव रल लादोंमोन प्राइम मिनिस्टारखौ माबाखौ राष्ट्रपतिखौबो जों लोगो हमदों चिफ इलेक्शन कमिशनारखौबो जावले जावले लोगो हमदों मेम'रेन्डाम होदों आरो बे हटेल रेडिसन ब्लुआव जों लोगो हमदों आरो लास्ट फाइनाल जानायनि आगोल श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जे जायनाखि डेलिमिटेसननि थाखाय फैदोंमोन हियारिंनि थाखाय बेवहायबो जों बाहागो लादों दा खोथाया जाहैदों बेनो भारतनि कनस्टिटिउसननि आर्टिकेल 330 स्पेसियेल प्रभिजन्स फर ST SC एन्ड OBC होननाय जे धारा जे दं 330 धारा मथे बेवहाय मोनथाम सब क्लज दं ABC दा C मथे जे जोंना अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आन्डार 6 सिडुलनि सिङाव जेसेबां MP सिट जायो बे ST रिजार्भ जानांगौ बे कनस्टिटिउसनाव रोखा लिरनाय दं नोंथाङाबो निश्चय नायबाय मिथिगौ दा बे हिसाबै जोङो थांनाय बाराव बिदोंमोन जे आर्टिकेल 330 नि C क्लज मथे जोंनि BTCआव जेसेबां MP सिट दङ बेखौ ST रिजार्भ होनांगौ दा जोंहा मोननै मोनखायोमोन माने उदालगुरि 6 सिडुलनि सिङावनो जोंनि 6 सिडुलनि सिङावनो उदालगुरि लकसभा मोननांगौ आरो क'क्राझार लकसभा मोननांगौ नाथाय
बेवहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिसेसकै मुख्यमन्त्री बिथाङा सोलोयै बोलोयै जोंनि बिटिसि 6 सिडुलनि 6टा समष्टिखौ मंगलदैजों दाजाबनानै दरं उदालगुरि समष्टि बानायनानै बिथाङा होदों दा बे हिसाबै दरं उदालगुरिखौ जेनेरेल बिथाङा होदों दा दिनै जों बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बा बर' थुनलाइ आफाद बिथांमोनहा जे 6 माने स्पेशल प्रोविजन फर शेड्यूल ट्राइब शेड्यूल कास्ट एंड ओबीसी जे 330 धारा दं बे मथे मानो बिदिया जहाँ दुखु थादों जोंथ' बिदों 10टा जों संगठन ज' जानानै डेलिमिशन कमिटि दानानै सानसुमा खुंगुर बसुमतारिनि चेयारमेनशिपआव जोङो बहुत मुभ खालामदोंमोन नाथाय जोंनि अर्गानाइजेशनफ्रा गोदान हिसाबै जे मेन जे फ्रन्टेल अर्गानाइजेशन बर' साहित्य सभा एबसु बिथांमोनहानो जे बे सिरि थानायाव हयथ' जोंनि दाबिया बेनि बारा गोहोम खोख्लैनो हायाखिसै थिग बेबादिनो 300 भारतनि संबिजितनि 332 धारायाव बेहायबो लिरनाय दं जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंडर 6 शेड्यूलाव जेसेबां एमएलए माने सीट जायो एलएससी जायो लेजिस्लेटिव कन्स्टिट्युएन्सि जे एसेम्बली जायो बियो जोङो रिजार्भ मोनो भारतनि संबिधाननि 332 धारा दा बेखौथ' जों बानायनाय नङा दिनै कन्स्टिट्युशनाव दङ दा आंना कुइसना बे जुदि बिटिसिआ 6 शेड्यूल अटोनोमास काउन्सिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंडर 6 शेड्यूला बे बिटिआर एकर्डनि एक्ट मथे जुदि 6 शेड्यूल काउन्सिल मारब्ला मानो बे जोंनि दाखालि बिटिसि एलेकायाव 15टा एमएलए होदों बे 15टा एमएलएआव मानो जोङो 15टाबो एसटी रिजार्भ मोनदिया नाथाय बे समावनो आं बुंगोन कार्बि आंलं जे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल अंडर 6 शेड्यूल बिथांमोनाव 6टा एमएलए कन्स्टिट्युएन्सि दङ 6टाबो बिथांमोना एसटी रिजार्भ मोनदों कार्बि आंलं डिमा हासावबो बिसोर मोनदों डिमा हासाव मोनसेल' आरो बेखौनो बिसोरो माने एसटी मोनदों होमब्ला दिनै बिटिसिआ 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बा बेहाय मानो 15टायाव 15टा मोना एज पार कन्स्टिट्युशन जों मोनखानांगौ अब्ला बिटिसि 6 शेड्यूल काउन्सिला जोब्बाय नामा जोंना बे कुइसन दा बेफोरबादि इस्युआव एबसु बादि बर' साहित्य सभा बादि थुनलाइ आफाद बादि माने फ्रन्टेल अर्गानाइजेशनफ्रा मोनसेबो बिथांमोनहा रल लायाखै बरन्स जेब्लानाखि फाइनाल डिक्लेयार होबाय बिथांमोनहा जों लुबैनाय बादि जाबाय होननानै दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्टमोनहा रंजादों फुर्ति जादों अमा बेदर जादों दा बे जाथिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जादों जाथिनि सेन्टिमेन्ट थानाया बेबादि जाया आरो बिटिसि एकर्डआव जे बुंदोंमोन जे बिटिसि एकर्डआव रोखा रोखा लिरनाय दङ जे एट प्रेजेन्ट बिटिसिआव दासिम जेसेबां एमएलए एमपि सीट दं बे इनटेक्ट थागोन किन्तु एट द टाइम अफ डिलिमिटेशन एज पार कन्स्टिट्युशन जागोन होननानै बे बिटिसि सुक्तियाव लिरनाय दं दा बे जिनिसखौ दाखालि डिलिमिटेशनाव नंखायनो एज पार कन्स्टिट्युशन डिलिमिटेशननि खामानिया जानांगौमोन नाथाय बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु बादि संगठना बर' थुनलाइ बादि जाथिनि संगठना जेबो रल लायाखै बिथांमोनहा साइलेन्ट थादों बरन्स हिमन्त बिश्व शर्मा आसाम गभर्नमेन्टखौ सापर्ट होनानै बिथांमोनहा जों लुबैनाय बादि जाबाय होनदों बिराद दुखु गोनां बाथ्रा मोनसे खोथाखौ नोंथांनो आं बुंबावो बिटिसिआ 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेवहाय 40टा समष्टि दङ 40टायाव 30टाया एसटी रिजार्भ मोनबाया जेनेरेल ओपेन मोनबाया जेनेरेल रिजार्भ दा बे हिसाबै टोटेल 40आव जुदि जोंना 30 जुदि सीटब्ला एसटी रिजार्भआ अब्ला मा जायो पार्सेन्टेजआ 75% आउट अफ माने 30 आउट अफ 40 दा बे हिसाबै बिटिसिआव जुदि बे फर्मुलाजों थाङोबा प्रेजेन्ट रिजार्भेशन सिस्टेम अफ बिटिसिखौ जुदि नायोबा 15टायाव 75% नोंथाङा केलकुलेसन खालामनानै नाय 11टा जों मोनोमोन बेखौबो बियाखै ओरैनोथ' भारतनि कन्स्टिट्युशन मथे जोङो 15टायाव 15टाबो मोननांगौमोन आरो जाबाय दे बिटिसिआव 75% होदों 75%खौ लायोबाबोथ' 11 जन एमएलए जोंना एसटी रिजार्भ जानांगौमोन नाथाय बेखौबो एबसुआ डिमान्ड होनो हायाखै होमबा जाथिनि मोनसेबो खामानिखौ गिदिर गिदिर इस्युखौ बिथांमोनहा जुदि दायथ' लायाबा मावाबा बियाब्ला मा जाथिनि मावग्रा होननानै जोङो एबसुखौ दिनै बुंगोन आंनि नोजोराव दिनै एबसुआ जाथिनि खुनु गिदिर इस्यु बिसोर फाइट खालामाखै खालामनाय नङा आरो जाथिनि मावग्रा नङा होननानैसो आं दिनै बुंबावगोन बे खेबनि एमपि बिसायख'थियाव नुनो मोनदोङो नब सरनिया बिथाङा दारायनो मोनाखिसै बेनि जाहोना जाहैबाय जे आसाम गभर्नमेन्टनि WBTN-BC-नि बिथिंनिफ्राय बिथांनि एसटी सार्टिफिकेटखौ उइद्र खालामदों एमपि माने एमपि जानो थांनायाव बिथांनो उइद्रल' नङा केन्सेल खालामदों सार्टिफिकेट केन्सेल खालामबाय दा बिनि थाखाय बिथाङा बाहागो लानांसै नाथाय गोबांथार
बर' नङै बा एसटि नङै सुबुङा एसटि सार्टिफिकेट लानानै दारायनायखौ नुनो मोन्दों लोगोसेनो बायजोनि सासे ट्राइबेल सुबुङा बे सिक्सटिलनि सिङाव फैनानैहाय मिसिं मोनसे दारायनो फैदों दा बेबायदि बेलायावहाय नोंथांमोना जेबो रल प्ले खालामनो हायाखिसै माने लायाखै रला जों लागासिनो दं नोंथाङा लायाखै होनबाथ' जानाय नङा जोङो नब सरनियानि बेलायाव जोङो गोबाङानो जयै मावदोंमोन जोबनायाव माखासे मानसिया नांथाबथारदों फाइनालि ओमफ्राय साक्सेसफुल जाबाय जे नब सरनिया बर' कसारिनि गुदिनि अरिजिननि नङा होननानै जेब्ला बेनि अल डकुमेन्टस हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड लेगेसि डाटा हाबा जानाय रायजो जानायनि आसार खान्थिखौ CID थ्रुयै रिपर्ट खालामनानै CID जेनाखि SP बिथांनि रिपर्टनि भित्तियाव स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बियो बर' अरिजिन नङा थगायनानै लादों बर' अरिजिन बर' होननानै बर' कसारि होननानै दा बेखौ फार्स्टआव स्पिकिं अर्डाराव बेखौ बियो बर' अरिजिन नङा होनदों सेकेन्डआव बेनि सिडल ट्राइब प्लेन जे सार्टिफिकेटजों 10 बोसोर जे MP जादों बेखौ केन्सेल खालामदों दा अब्लाबो हिरा सरनिया इमान लाजिनाय गैयै दुस्साहस मानसि बियो आलफाखा नालाय लाजियाबो गियाबो रावखौबो जेबो परवा खालामा बियो जायनि फलाव दाखालि बर' सरनियानि ST खौ बाद होनानै बेनाव आरो मोनसे सार्टिफिकेट दंबावो बे जाहैदों राभा कमिउनिटिनि जाहैदों होनबा सासे मानसिया खयथा सार्टिफिकेट लायो नोंथाङा नायदो बे मानसि मोजांनि खामानि नामा राभाजोंबो बे नमिनेसन होदोंमोन किन्तु बेखौ दाखालि रिजेक्ट खालामदों रिटार्निं अफिसारा दिनै पृथ्वीराज देबमेश बिनिता दास बिथांमोनहाबो थिग बेबादिनो नब सरनिया बादि फल्स सार्टिफिकेट लादों आरो बेखौ जोङो दा काउन्टार एफिडेभिट होबाय जे बिसोरो ST नङा प्लेन स्ट्राइब प्लेन नङा पृथ्वीराज नारायण देबमेशआथ' पियरलि राजबंशी बिनि बिफाया माने OBC हिसाबै साख्रि लादों बिनि सार्भिस रेकर्ड स्कुल सार्टिफिकेट मेस टाइटेलानो जेरावबो गैया उनावहायसो बे पृथ्वीराज नारायणआ देबनि उनाव मेस लागायनानै लादों दा बेखौबो जों काउन्टार होबाय दा ओमफ्राय दहाय नोंथाङा होनदों जे सासे मिसिङा पेगुआ बियो दारायफैदों दा खोथाया बेबो सिरियास मेटार क'क्राझार लकसभा समष्टि मोननाया नैबे इन्डियान कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 330 मथे मोनाखै बे गोदो गोदाय ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ मेजरिटि हिसाबै मोनबोनाय क्राइटेरियायाव बे मोनदों दा जोंहा BTCनि रायजोफ्रा लिडारफ्रा बे जिनिसखौ जुदि 6 सिडुलनि आन्डाराव लाबोआबा क्राइटेरियायाव लाबोआबा एज पार दा माने 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि क्राइटेरिया मथे क'क्राझार लकसभा समष्टिखौ जुदि बानायनानै लायाबा आफ्टार 10 years 15 years जेला ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ खम जागोन अब्ला क'क्राझार लकसभाया उथायफिनगोन दा बेबो जोंहा मावनो गोनां खामानि दं दिनै बेखौबो जोंना दिपेन बर' बा सोरबा फ्रन्टेल अर्गानाइजेसननि लिडारफ्रा दिनै बेखौ सानाखै नाथाय जों साननानै दं बे जिनिसखौ आरो जों उनाव मेम'रेन्डाम होबावगोन बा नेक्स्ट डेलिमिटेसन जायोबा बेखौ भारतनि कन्स्टिटिउसननि आर्टिकेल 330 नि साब क्लज C मथेसो होनांगौ दा जानाया साब क्लज माने B मथेसो जादों दा पृथ्वीराज नारायण देबमेश सोरबा बिनिता डेका बा गुबुन ST केन्डिडेट दा जोंनाव क'क्राझार लकसभायाव दं दा बिसोरनि एगेन्स्टैबो जोङो कमप्लेन होबाय काउन्टार एफिडेभिट होबाय नाथाय रिटार्निं अफिसारा बुंदों जे जोंथ' सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जोंहा पावार गैया जे नोंथांमोनहा काउन्टार एफिडेभिट दा होदो बिनि उनावहाय नोंथांमोनहा हय हाइकर्टआव केस होनांगोन चेलेन्ज खालामनानै नहयथ' स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव नोंथांमोनहा कमप्लेन होनांगोन जाहाथे बिथांमोननि सार्टिफिकेटआ केन्सेल जायो जुदि बिथांमोनहा दाथ' जों केन्सेल खालामनो हाला जोंथ' नमिनेसनखौ लानांसिगोन बिथांमोनहा भट गेलेसिगोन अब्लाबो नोंथांमोनहा हाइकर्टआव केस होनानै जा बा स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियावनो जा कमप्लेन होनानै जेब्लानाखि रिजेक्ट खालामनो हागोन अब्ला बिनि MP देरहानायाबो अट'मेटिक केन्सेल थांगोन दा बे हिसाबै जोङो बे प्रसेसखौ जोंहा दा मावनांगौ दंबावो बिब्दिनो नब सरनिया बायदि बिथांमोनहा 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोर माने केस जोबा सान्दै MP जाबाय थानायसै दा बेवहाय जोंहा खाफालनि खोथा गोदो नब सरनियानि दिनाव सेकेन्ड पजिशन मोनदोंमोन जोंहा उर्खाव गोराया फार्स्टआव दा उर्खाव गोराया बै समाव जुदि कमप्लेन होयोमोनब्ला नब सरनिया एगेन्स्टै बे ST नङा होननानै
दा जोंनि जेनाखि नबसरनिया केस जों होनाय बे एसे गोबाव थाङामोन थाबैनो बिनि जाजमेन्टखौ मोनगौमोन किन्तु उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा माने कमप्लेन होयिनि थाखाय केन्डिडेटआ कमप्लेन होआखिसै नालाय बे केसा लिंगार खालामनानै माने देरि जादों आरो बेवहाय आसाम गभर्नमेन्टनिबो सिङाव गोबां आखाइ दं ट्राइबेलफोरखौ नासयनो ट्राइबेलफोरखौ एक्सप्लइट खालामनो बे नान ट्राइबेलखौनो देरहाहोनानै बिनि बिसारखौ लिंगार खालामनानै 5 बोसोर 10 बोसोर थांहोनाय हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ सिं सिं मावनायखौ जों नुनो मोनदों दा बेबादिनो केसनि बेलायाव जों दा देरहादोंबाबो बहुद गोबावनि उनावसो बे जिनिसा जादों आरो दा पंकज इस्लारि बिथाङा नंखायनो बेखौ नमिनेसन होदों माने सासे केन्डिडेट जानानै जाहाथे बै जे ट्राइबेल नङैफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै कन्टेस्ट ट्रेक होदों बिसोरखौ कमप्लेन होनो थाखाय बिथाङा नमिनेसनखौ होदों नमिनेसन होनायनि आगोल बिथाङा आंजों जों सानैजों रायलायदों जे थांनाय बाराव उरखाव गोराया कमप्लेन होयिनि थाखायनो जोंना केसा लिंगार जादों गोलाव जादों नंखायनो केन्डिडेटआ जुदि माने कमप्लेन होयोबा बे इफेक्टिभनेसा बिराद साबसिन स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाबो होनदों केन्डिडेट होयोब्लासो बे जिनिसा साबसिन थाब खामानि जायो किन्तु दस्रा मानसिफ्रा कमप्लेन होयोब्ला जे नोंस्रा बेवहाय जेबो लस जायाखै गतिके नोंसोरो कमप्लेन होनो हायाबो होननानै अफिसा बुङो बेबो जायाखै पंकज इस्लारि बिथाङा माने नमिनेसन होबाय इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आरो बुंबाय थानाय जादों दाबो बिथाङा बुङो बा नोंथांमोना बुंबाय थादों जे केन्डिडेटआनो कमप्लेन होयोबासो इफेक्टिभ जायो होनदों नाथाय बिथांनि इफेक्टिभा बहा नबसरनियानि केन्सेलेसन जादों मानि थाखाय जेब्ला हाइकर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ बिथांनि सार्टिफिकेटआ भुवा होनना बुंबाय गुवाहाटी हाइकर्टआ बुंनायखायसो बिथांमोना मानिदों बेराफारसे जेब्लानोखि नबसरनियाया बर' कसारि हिसाबै आगोलाव एमपि जादोंमोन नाथाय बे बाराव बिथाङा नमिनेसन होनायावहाय राभा कसारि होननानै बिथाङा नमिनेसन होबाय बेबायदि भुवा बिथाङा फेक बिथांनि सार्टिफिकेटआ बेखौ लानानैसो बेस खालामनानै बिथांनिखौ नाखस खालामदों किन्तु पंकज इस्लारिया केन्डिडेट जानानै कमप्लेन होयोब्ला इफेक्टिभ होनायनि आर्गुमेन्टआ बहा थाखो जे जेरावनाखि फेगमुंनि सासे केन्डिडेटआ बहाय पास जाबाय बिनिता देखाया एसटि सार्टिफिकेट भुवा देखायनानै दिनैनि समावहाय बिथाङा एमपि जालायदों आरो गुबुन गुबुन दंबावो बिथांमोनाबो दा केन्डिडेट हिसाबै बिथांनाव गसंफादों दा बे पंकज इस्लारिया माने गावनि निजे दारायथारदोंब्लासो इफेक्टिभ जायो होननायनि आर्गुमेन्टआ बहा दा नंखाय बिथाङा गोदो स्क्रुटिनि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि बा हाइकर्टआव खारफाबाय थानायाव माने बे खोथाखौ बिथाङा धारणाखौ लादोंमोन जे केन्डिडेट जानानै कमप्लेन होयोबा इफेक्टिभसिन जायो होननानै दा केन्डिडेट जासेयावबो दिनै जुदि कमप्लेना जुदि एक्सेप्ट जायाखिसैबा अब्ला बे धारणाया भुल जादों बिदिबा बिथाङा दा बिथाङा आंनो बे धारणाखौनो बुंदोंमोन आरो जे केन्डिडेट जायोबा साबसिन जायो नोंथां गतिके आङो नमिनेसन होनोसै बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन आरो दा बे समावहाय जोङो सावरायबाय थादों जे खाम्फा बरगयारि आरो जयन्त बसुमतारिनि खोथा जयन्त बसुमतारिया केवल इउपिपिएलनि बिजाथि नङा बिथाङा एनडिएनि बिजाथि एनडिए माने नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स बेवहाय बिजेपिजों लोगोसेनो गोबांथार पावारफुल पलिटिकेल पार्टिफ्रा बेवहाय लिप्त दङ आरो इउपिपिएलआबो बिनि पार्ट बे हिसाबै बिथाङा एनडिएनि सापर्ट लानानै कन्टेस्ट खालामदों दिनैनि समावहाय आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा बाव जे बिथांमोनहानो एबा जयन्त बसुमतारिनि माने जेनाखि टिकेट होनाय इउपिपिएल बिथांमोना आथिखालाव बड'लेण्ड सरकारनि बिगोमा आसाम सरकारनि बिगोमा आरो डाबल-एनजों मिरु सरकारनिबो बिगोमा बे बेलायावहाय बिथांमोनहा गोबांथार स्किमनि बाथ्रा बुंदों अरुणोदयनि फर्म रानै रानै बिथांमोना भट आवथायनो लागासिनो दङ बिथांहा थाखा फैसा स्किम अभाब गैया बे हिसाबै जयन्त बसुमतारिखौ फेजेननो हानाय रावहाबो गोहो गैया बेयो मानसिफोरनि जेनेरेल कनसेप्ट धारणा किन्तु मानसिफ्रा जेरै सानो एरै मालाबाबो जाजोबा रुलिं पार्टिनि होननानै गोबां पार्टिफोर मदद होदों होननानै जे सब समय बेबादि केन्डिडेटआ देरहायो बे नङा भारतआव ओरैबायदि उदाहरन दं जे रुलिं पार्टिनि जानानैबो माने मानसिया जेनो बा गोबां पार्टि ज' जानानै एलायन्सआव भट गेलेबाबो बिसोरबो जेनो दा दिनै जेसेबांखि ज' जाया मानो दा जोंनि
जेनाखि बिटिसि आव क'क्राझार लकसभायाव दा बुंनो थांब्ला माखासे इन्डिपेन्डेन्ट फोरनि बादै मेन फेक्टरा इउपिपिएल आरो बिपिएफ दा बे हिसाबै जोङो जोंनि पपुलेसन स्ट्राक्चारखौ जा 13टा जनगोष्ठी दं 14 लाख सामथिं एबा पपुलेसन दं दा बिनि बिथोराव जोङो हिसाब खालामनानै नायोबा नुनो मोनो जे बर' भटआ सोरनिफ्राय बांसिन खारगोन मुस्लिम भटआ सोरनिथिंजाय बांसिन खारगोन थिग बेबायदिनो बेंगलि भटआ बोरैहाय खारगोन गरखा भटआ बोरैसिम थांगोन दा बेखौ टटेल जोङो एसे आङो थलायनानै नायबाय अलरेडि जे बिपिएफआनो देरहानायनि चान्सआ बिराद दङ पार्सेन्टेज मोननायखौ नायनानै दा जोङो फिल्डआव गिदिंनानै नुदों जे जोङो मुस्लिमफोरनिफ्राय 70 to 80% मुस्लिम भटारा जोंनाव फैगोन थिग सावथालआ मिनिमाम 40 to 50%आ जोंनाव फैगोन राजबंशीया 40 निफ्राय 45%आ जोंनाव फैगोन बेंगलिया 50-50 जागोन दा बे हिसाबै नायोबा जोंना पार्सेन्टेजआ साबसिन बिपिएफनानो आसामनि गेदेरसिन एलएसि थारमाने एमएलए कनस्टिट्युन्सिया जाहैबाय सिडली चिरांनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि फारसे जोबोद आस्था मानो होननानै बुङोब्ला बिटिआरनि सुक्तियाव जि दङ जे सापागुरियाव बङाइगाव सापागुरियाव अभारब्रिज होनांगौनि डिमान्ड बेथ' मावफुंजागासिनो दङ बेजों लोगोसेनो चिराङाव बनसुनि दं बिसुनि दङ आरो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दोलै नोगोरै बाहागो लागासिनो इउपिपिएलजोंहाय बे बेलायावहाय जयन्त बसुमतारी दिल्ली सहैबाय आंहा बिश्वास गैया जोंनि ग्राउन्ड लेभेलनि जेनाखि रिपर्ट बेवहाय नोङो चिरांनि गोबां ओनसोलनिफ्राय जों जा रिपर्ट मोनदों माने बिपिएफनि समर्थनावनो बांसिन दं गुबुन गुबुन हारिबो बर'बो दाखालि मोनसे एग्जाम्पल हिसाबै आङो बुङो चन्दन ब्रह्मआ आमटेका निसिमाथिंजाय मिटिं खालामहैदों एकदम एसेल' संख्यानि ओंखारदों दा बेवहाय सासे आंहा लोगो दं बेनाव खबर लाहरबाय बियो गभर्नमेन्टनि साखरियाल सिम्पल बिथाङा रिपर्ट हरदों है सार बेवहाय माने इउपिपिएलनि बा चन्दन ब्रह्मनि जेबो बेवहाय दाम गैया बे ओनसोलाव माने 80%आनो निसिमा आमटेका ओनसोलाव बिपिएफ सापर्टारजों दा बेबादिनो साफा सानै हयथ' बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि बा बनसुनि दिनै थांदों चन्दन ब्रह्म थांदों बिदि होननानै जे सारा रायजोआनो बिसोरजों थांफादों सारा रायजोआनो बिसोरनि खोथाजों भट होगोन बे नङा दिनै रायजोआ बुजिजोब्बाय जे बिटिसिआव हाग्रामानि 17 बोसोर सासनाव जों मा मोनामोन दा मा गोमाखै दिनै प्रमद बर'नि दिनाव ना सेंसन मोनो ना टिका थुख्लि मोनो ना मा मोनो जेबो मोनैनि दिनै ज्रिं ज्रिं रानजों जोब्बाय मानसिफोरनि आखायाव दा थाखा गैया थाखा गैयिनि थाखाय दखानदारियाव जिनिस बायनो हाया दखानदारिफ्रानो थैजोबनाय लाइनाव फैदों दा गोसोखांफिनो जे हाग्रामानि सासनाव लामा सामानि आर्ट फिलिंनि बायदिसिनानि गोबां सेंसन मोनोमोन थाखा मोनोमोन बयनिबो आखायाव थाखा बे थाखाफ्रा पाब्लिकनि गेजेराव ना फानग्रा बेदर फानग्रा सि फानग्रा लहा फानग्रा सिमेन्ट फानग्रा गुबुन गुबुन बेफारिफोरनाव बे जिनिसा थाङोमोन दिनै प्रमद बर'नि दिनाव मा जादों जे बिटिसिनि जेनाखि खामानिफ्रा गासिबो बाहेरायाव गिदिर गिदिर बिथांमोना स्किम लादों बाहेरानि कन्ट्राक्टरनो होदों दिनै गुवाहाटीनि कन्ट्राक्टर दिनै कलकातानि कन्ट्राक्टर हनै माने बिटिसिनि बाहेरानि बिलासिपारा धुबुरीनि कन्ट्राक्टर बिथांमोनहा खामानि मावदों थाखाखौ लानानै थांदों जोंनि बिटिसिआव सेंसन जानानै फैनाय थाखाया बिटिसिआव दा बाहायजानाय जायाखै दा बेफोरबादिखौ दिनै रायजोआ दिनै नुजोब्बाय जे प्रमद बर' इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगोनो पाब्लिकनि आखायाव फैसानो गैया गासिबो बाहेरायाव खारजोब्बाय दिनै जल जीवननि खामानि जादों गासिबो बाहेरानि कन्ट्राक्टरजों जोंनि बेहाय सेंसन जानाय फैसानिया दिनै बिहार तिहाराव थांगासिनो दं दा बेफोरबादिखौ दिनै रायजोफ्रा मिथिबाय आरो बे हिसाबैनो प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव दा बेबादि स्ल'गाना सिं सिं गामि सिं सिं रायजोफोरनि गेजेराव सोलिनानै दं बिपिएफ दोलोआ एमपि बिसायख'थिनि उनाव थानाय नंलानो नांगोलनि सिन थानाय नंला बेराफारसे खाम्फा बरगयारि बिपिएफनि बिजाथि एमपिनि बिथाङाबो इउपिपिएलआव हाबगोन होननानै बुंनाय जादों मिसा खोथा बे फेरेंगामोननि ओमफ्राय राकेश ब्रह्मनिसो बे राव दा राकेश ब्रह्मनि रायजोआव आं दाखालिसो रिसेन्टलि गोबां गामि गिदिंना फैदों
राकेशनि न' खाथिसिम आङो मिटिं खालामहैदों नुबाय रायजोफ्राथ' बिराद ग्लोब ग्लोब आंखौबो बहुत वार्म वेलकाम होदों बिथांमोनहा इउटिउबाव खोथा बुंबाय थाग्रानो सोरबा अमर सिं होननानै दा आंखौ आङो अहंखार खालामनांगौ दरखार गैया खिन्थु मोजां रेसपन्स मोनदों आरो आङो गिदिंनानै जा नुबोदों थारमाने नंगौ थांनाय बाराव इउपिपिएलनो होदोंमोन एबार खिन्थु इउपिपिएलनो भट होआ दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुबाय माने राकेश ब्रह्म बा ट्रेक्टर पार्टियासो गैया दा मुसलपुर एलेकायाव दा बे हिसाबै बिसोर जे आन्दाधुम आवनायनानै बुंदों जे एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफ होननाय मोनसेबो जिनिस थाला राकेश ब्रह्मआ बुंदों फेरेंगाया होनदों माने इलेक्शन एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफ थाला आरो मा होनो खाम्फा बरगयारिया गावसोरनि इउपिपिएलआव जगदान खालामगोन आंनि नोजोराव आंनि बिसासाव बे मालाबाबो जाया बिथांमोननि बे भुल ओरैनो धारना आवनायनानै बुंनाय बाथ्रा होननानैसो आं बेखौ सानो नोंथाङानो इउपिपिएलआव हाबबाय आं मानो हाबनो लुबैनो हाबनांगौनि खोथायानो गैया जाय इउपिपिएलआ बिटिसिखौ धंस खालामदों 6 सिडिउल धंस खालामदों जोंनि थामोनथा जोंनि राइट्सखौ धंस खालामदों बेबादि इउपिपिएलखौ आं जोबोरै मुगैयो आरो जिबनावबो आं थांनाय नङा बड'लेण्डनि भबिसत बड'लेण्ड भबिसतनि थाखायनो आं बे खोथाखौ बुंदों आरो बड'लेण्डनि भबिसतखौ इयुननि जोलै हान्जाफोरखौ साख्रि बाख्रि होनो हानाय शिक्षा दीक्षा होनो हानाय आरो जोंनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय 6 सिडिउलनि आधाराव जेरै मेघालया दिनै बांलादेश खाथिबाबो बिसोरनि हा हुखौ दिनै बांलादेशिफ्रा सेनो हायाखै थिग बिटिसिखौबो बिटिसिनि हा हुखौ रैखा खालामनो बिटिसि 6 सिडिउल होननाय जिनिसा थाथारनांगौ आरो बेखौ रैखा खालामनोनो भबिसतनि जोंनि बिटिसिनि सिङाव खमैबो साख्रि बाख्रिखौ बर' बे बिटिसि ओनसोलनि रायजोफोरनो होनो हानायनि गोहो बेखौ लाखिफिननो थाखायनो दा जोङो जाथिया जोबस्रांसै होननानै जे जोङो बोरायब्लाबो गागि आफादब्लाबो बे नन पलिटिकेल अर्गानाइजेसनबाबो बे बाराव बिपिएफखौ देरहाहोनानै बै जे बिटिसिनि गोमानाय पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो जोङो माने नाजानाय जादों आरो दा एमपिआव देरहायोब्ला फैगोन 25आव जे बिटिसि इलेक्शन जागोन बेवहाय निश्चिन्त मने बिपिएफआ पावाराव फैफिनगोन बिपिएफआ पावाराव फैनाय लोगो लोगोनो जोंनि आगोलनि नैबे 6 सिडिउलनि माने दफाफोरखौ जोङो कारज'करि खालामफिनगोन मानोना बे दाबो आयेनाव दं नाथाय हिमन्तनि खोथा लानानै प्रमद बर'आ खोमायाव फिदिंजानानै बिटिसि 6 सिडिउलनि पावारखौ स्रोद आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों बेखौ जों लाबोफिनजोबगोन बे आसायै जोङो बे फोथायनायजों दिनै बिपिएफखौ जों सापर्ट होदों गोबां सावरायबाय आरो गोबांथार सावरायनो थाबावबाय जोंहा समनि आंखाल बेखिनियाव जोंनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दे गोजोन्थों